ब्रह्मआ जे नुसना सासे खाना मानसि खामानि मावनायखौ नुवा खामानि मावैखौसो नुयो बे खाना मानसि होननानै जों सानो जुदि खामानि मावग्रा होननानै सानदोंमोन नाथाय गावनि फिसाखौ एरायनानै दोनखोमानानै जेरै बनसुखौ थुखो थुखो अर सुयै सुयै खामानि मावहोनाय बेखौसो जों नुनो थांदों। बे समाव दतमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरनो मोनसे मिथिहोनो गोनां बाथ्राफोर दङ। जाय बाथ्राफ्रा थांनाय BoNSUनि सेकेन्ड फाउन्डेसन डे 7 तारिख खालि बेवहाय दतमानि अमरस ब्रह्म बारग' बिअ बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोनखौ बारजाथावै ओंथि गैयै बाथ्रा बुंनाय बेनि सायाव जों माखासे बाथ्राफोरखौ फोरमायनानै होनो लुबैदों। बिथांनि जेनाखि बिबुंथियाव बुंनाय आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोर बा आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि बाद नेशनेलिज्म स्पिरिट जेबो गैया बे बुंनाय बाथ्राफ्रा नंखाय। दिनैनि तारिखाव जों आखरे आखरे थन्न थन्न फोरमान होनो हायो जे आथिखाल दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोन दैदेनगिरिफोर गासै जोंनि मावथि बिथांमोनहा जाथिनि थाखायनो थैथाब थांथाब गावनि न'खर गावनि बेक्तिगत सार्थखौ दोननानैबाबो दिनै बर' माहारिनि थाखाय जोङो जौगानाय आरो बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानायनि सिमां रनसायनाय आरो बेखौ मोगथां महर होनाय बेनि सायावनो निश्चित भाबै नांथाबनानै जोङो खामानि मावबाय थादों। दा बेखौ अमरस ब्रह्मआ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि खामानि मावनाय बेखौ नुस'नैया बेखौ स्टाडि खालामनो रोङैया खोब जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बियो बर' माहारिनि थाखायनो दुखुनांथाव बाथ्रा होननानै जों मिथियो। दा दिनैनि तारिखाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि कर्मिफोरखौ खालिबोल' एबसु अफिसाव स्किम सेंसन बायदि रां खामायनो थाखायल' थायो होननाय बाथ्राफ्रा दुखुनांथाव बाथ्रानि अनगा जेबो जाया। मानोना दिनैनि तारिखाव जों जेनाखि आनसलिकनिफ्राय दालाइसा आफाद जिल्ला आफाद मिरु आफादफोराव जाय बिथांमोनहा थायो बिथांमोननि जेनाखि अबस्था बिथांमोननि जेनाखि खामानि मावनाय जाथिनि थाखाय नांथाबनाय बेखौ नोजोर बोयोबा दिनै जों बिथांमोननो अमरस ब्रह्म एसेबाबो मिथिहोनांगौ दं होननानै जों सानो। जेरै जोंनि कलिग्सफोर बिथांमोनहा दिनैनि तारिखाव आनसलिक एबसुआव दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिफोर माहारिनि हाबाफारिफोर मावसोमनानैनो गाव गावनि बेसेन गोसा जिबन बेसेन गोसा गावनि न'खर संसार दानांगौखौ दोनथ'नानैबाबो बिथांमोना बाहागो लानानै 2 बोसोरनि थाखाय खामानि मावनाय नांथाबबाय थादों। आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानैनो दिनै अमरस ब्रह्मखौ सोंखारिनो आरो दुखुनांथाव मोनसे खावलायनो गोनां बाथ्राफोर दङ। दा बेहाय दिनै अमरस ब्रह्मआ मानो नोजोर होआखै आनसलिक एबसुनि कलिग्सफ्रा मा जायो मा थायो दिनै जों जुदि स्किम मावनायमोनबा गभर्नमेन्टजों मिलायनानै जुदि स्किम मावनायमोनबा दिनै आनसलिक एबसुनि थाग्रा मावखुलिफोर जिहं फाहं जानानै दं। आनसलिक एबसुनि जेनाखि कलिग्सफोर दिनै रिसार्च होनो थाखाय जोङो होनो हाया। आनसलिक एबसुनि कलिग्सफोरनो मावथिफोरनो जोंनि एबसुनि वार्कारफोरनो जों जेरैबायदि माने थांनाय फैनायनि सुजुग सुबिदा राहा होनांगौमोन जों बेखौ होनो हायाखै। थेवबाबो दिनैनि तारिखाव जोंनि आनसलिक एबसु बा जोंनि एबसुनि कर्मिफोरनि जेनाखि सोलिनाय गाव गावनि जा एसे माने कन्ट्रिबिउसन होनानै सम होनानै खामानि मावनाय बेयो जोबोद बाख्नायथाव आरो बेखौ नुस'नैया जोंनि थाखाय आरो माहारिनि थाखाय आरो अमरस ब्रह्मया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जादों होननानै जों साननानै लानो हायो। मानोना दिनैबो जोङो फोरमान होनो हायो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव गावनि फिसाजोफोरखौ हगारदों बिथांमोननाव मानो सोङाखै दिनै मानो मिथिनो लुबैयाखै बिथांमोननाव सोंनानै जाय बिथांमोना एबसुआव गावनि फिसाफोरखौ हगार हरदों बिथांमोनखौसो जोङो दिनैनि तारिखाव साबायखर होनांगोन आरो बिथांमोनखौ जों साबायखरबो होयो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै। दा बे समाव जोङो मिथिगौ जोंनि बिमा बिफाफ्रा मिथिगौ जाय बिथांमोनहा एबसुआव खामानि मावनो गावनि फिसाफोरखौ गावनि फिसाजोफोरखौ दैथायहरदों 2 बोसोरनि थाखाय खामानि मावनो जाथिनि थाखाय खामानि मावनो बिथांमोनासो मिथिगौ
दिनै गाव गाव लोमजायोबा गावनि फिसाफ्रा एबसु खामानि मावनानै मुलि थरसे जाहोहैनो हायै अबस्था, मुलि मोजां मोनसे ट्रिटमेन्ट होनो हायै अबस्थायाव जोङो बे थासारियाव भुगिनांबाय थादों। दा बेखौ एथ' खस्थ' खालामसेयावबो एस' माने गोसो होसारनानै खामानि मावसेयावबो जे दिनै अमरसिं ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादनि कर्मिफोरखौ स्किम जानो थायो, स्किम मावो, बेबायदि माखासे नंखाय बिबुंथि होनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बेखौ आङो दुखु फोरमायगोन। आरो बे समाव जों मिथियो दिनैनि बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ नेसनेलिज्म साननाय, बे माहारियारि बाद साननायफ्रा गैला होननायाबो बे नंखाय। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थान्दै जख'न्थाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालियाव जथुम्मा कनफारेन्सफ्राव बेबायदि डेलिगेट सिटिंआव जोङो सावरायनाय जायो जे माहारि थैनाय थांनायनि सायावनो जों बांसिनै नोजोर बोनानै जों सावरायनाय जायो। आरो बेखौ जे थांखिफोर लायो, बे थांखिफोर लानायखौ जों प्रेक्टिकेल खामानि मावनायनि गेजेरजों जे 2 बोसोरनि थाखाय जों आपडेट खालामबाय थानाय, 1 बोसोराव रिपर्ट लानानै 1 बोसोराव बबे थालांखो, बबे मावफुंजाखो, बेखौ नोजोर बोनानै जों खामानि मावबाय थादों। फारफ्रोमबो बिथिङावनो जौगानांगौनि थाखाय फारफ्रोमबो आयदाखौ लानानै जों खामानि मावबाय थादों। जेरै समाज बिथिङावनो जोङो गोबां थांखि हाबाफारिफोर रनसायनानै जों खामानि मावो। बे समाज सांग्रांथि खालामनाय, गामि गामि हाबनानै एवारनेस खालामनाय, गामि गामि हाबनानै रायजो राजाफोरजों मोजां गाज्रि सावरायनानै जों बबे लामाजों हान्थियोबा जोंनि समाजा साबस्रांगोन, बबे लामाजों हान्थियोबा जोंनि लाइमोनफोरखौ इयुन जेनेरेसनाव सुबुं सम्पद खालामहैनो हागोन, बे नोजोरखौ बोनानै दिनैनि थारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। सोलोंथाइ बिथिङावबो एखे रोखोमैनो जे फैबाय थानाय जेनेरेसन जोंनि फंबाय बिनानावफोरखौ जों बोरै सुबुं सम्पद खालामनो हायो, धोनि खालामनो हायो, लेखा गोरों खालामनो हायो, इयुनाव बोरै गेरेमसा हारि मोगथां महर होनो हायो, बे बिथिंखौ नोजोर बोनानै दिनैनि थारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखि आजावनानै दिनै खामानि मावबाय थादों। दा बे खामानि मावनायखौ नुस'यैया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव। आरो बेखौ अमरसिं ब्रह्मखौ दुखुखौनो फोरमायगोन। आरो बिथांखौ आं बे समाव जोंनि खामानि मावनायखौ नुस'नायखौ बिथांखौ कन्डेमनेसन खालामगोन। दा दिनैनि थारिखआव जोंनि जेनाखि खामानि मावनाय, बे खामानि मावनाया बेयावनो थाबथानानै थायाखै। गेलेमु बिथिङावबो जों खामानि मावदों। गथ'फोर आन्डार 13 फुटबल खेला होनायनि गेजेरजोंबाबो उन्दैनिफ्रायनो जे जोङो फुटबलाव गेलेमु आयदाफ्राव साखाफारा खालामनांगौ, आरो बेनिफ्रायसो गोरों गोरा नेसनेल प्लेयार, स्टेट प्लेयार, इन्टारनेसनेल प्लेयार खालामलांनाय, आरो बिथांमोननो राहा लामा दिन्थिनानै होनाय, बे खामानिखौबो दिनै गेलेनाय आयदा फारसेबो जों हाबाफारिफोर रनसायनानै खामानि मावबाय थादों। आरो बेफोरखौ एग्जाम्पल हिसाबै दा आन्डार 13 फुटबल खेला होनाय, खारनाय बारनाय, आरो गोबां बिथिं गेलेनाय, बेखौ इभेन्ट्सफोरखौ लाफानानै गोबां हाबाफारिफोर रनसायनाय, आरो बिनि सायाव सांग्रां खालामनाय, मटिभेसन खालामनाय, बेफोर हाबाफारि मावनायखौ नुस'नैया अमरसिं ब्रह्मनि थाखाय आनलाखिखौ जों सानो। मानोना जों दुलाराय बर' फरायसा आफादा जिरायनानै थायालासे, अमरसिं बुंनायावनो जों थाबथानानै थायालासे, अमरसिं ब्रह्मआ जे नुस'ना, सासे खाना मानसि, खामानि मावनायखौ नुवा, खामानि मावैखौसो नुयो, बे खाना मानसि होननानै जों सानो। बे खाना मानसिया जेरै दाउब'आ माबायदि होनोबा माने खंखायखाय सोरबा देखायोबा बेखौनो दाउब'आ बेबायदि साननानै लायो। दा बेबायदि सासे खाना मानसि होननानै जोङो अमरसिं ब्रह्मखौ हमनानै लानो हायो। दा बेखायनो दिनैनि थारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा माहारि दानायनि बिथिङाव जोङो सोलोंथाइ बिथिं, समाज बिथिं, आरो रांखावरि बिथिं बोरै जौगाहोनांगौ, बेनि सायाव गोबांथार खामानि मावनानै जोङो सोलिबाय थादों आरो खामानि मावबाय थादों। इयुनाव जोंनि फंबाय बिनानावफोरखौ नोजोर बोनानै बोरै साफा सुबुं सम्पद सोरजिनो हायो, बे बिथिंखौ नोजोर बोनानै खामानि मावबाय थादों। आरो जेब्ला जोंनि फंबाय बिनानावफ्रा साफा सुबुं सम्पद जायो, अब्ला जोंनि गेरेमसा हारि दानाय बे सिमाङा जाफुङा हिसाबै बेखौ नोजोर बोनानैनो इयुन जोलैनि थाखाय जोङो खामानि मावबाय थानाय, गोसो मोदोम जिउ बावसोमनानै जोङो 2 बोसोरनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि कर्मिफ्रा 2 बोसोरनि थाखाय बेवहाय फैनानै बाहागो लानानै खामानि मावनाय। दा बे बिथिंखौ जोङो मिथिहोगोन। आरो बे बिथिङाव जोङो अमरसिं ब्रह्मखौ सोंनो लुबैदों, गाव जुदि एथ' माहारियारि बाद जुदि सानस्रि थानाय मानसिमोनब्ला दिनैनि थारिखआव गाव माहारि बादनो बर' जाथिनो मा कन्ट्रिबिउसन होदों, बिथाङा गाव बुंथिनानै लाग्रोथों। दा जों मिथियो बिथाङा जेबो माहारि बादनि सायाव जों जेबो कन्ट्रिबिउसन होआखै होननानै जोङो
मिथिबोदों आरो बेखौ दानि जेनाखि जेनेरेसन एबसु बेल' नङा आगोलनि जायफोर बारग'लांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोनाबो बुंदों बेखौ आरो बुंलांबाय थागोन आरो बेखौ दिनै गावखौनो जुदि जाथिनो गोबांथार कन्ट्रिबिउसन होनाय सासे सुबुं होननानै बेखौ आथिखालाव पस्टार सिथाबनानै लाबाबो जों बेखौ गनायनानै लानो हाया मानोना दिनै जों नुबोदों आरो दा आथिखालावबो नुबाय थादों जे अमरसिं ब्रह्मआ BoNSUनि सेकेन्ड फाउन्डेसन डेआव बाहागो लानानै जे बे बाथ्राखौ बुंनायावनो बेहाय थाबथानानै थायाखै जे BoNSUखौ माहारियारि बादनि सायाव जुदि खामानि मावग्रा होननानै सानदोंबा जे गावनि फिसाखौबोथ' BoNSUआव हगारनो हायोमोन गाव जुदि माहारियारि बादनि सायाव जुदि खामानि मावग्रा होननानै सानदोंबा नाथाय गावनि फिसाखौ एरायनानै दोनखोमानानै दिनै BoNSUखौ थुखो अर सुयै सुयै खामानि मावहोनाय बेखौसो जों नुनो थांदों आरो गमामा दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावाखिसै जे हमना दुलाराय बर' फरायसा आफादाव गावनि फिसाखौबोथ' खामानि मावहोनो हायोमोन दा खामानि मावहोआलासे गावनि फिसाखौ फिसाजोफोरखौ खामानि मावहोआलासे बिथांमोना दोनखोमानानै माने आलादा बिथिङाव माने खामानि साख्रि बाख्रि नागिरहोनाय मोजां मोनसे थासारि न'खर सोरजिनाय बे फारसेसो बोलो होनानै माने गावनि जेनाखि नंखाय मोनसे जाथि अनफावरि देखायनाय बेखौ देखायबाय सानबाय बुंथिनानै होबाय थानाय बेफोर नंखाय आरो दिनै जों मिथियो थारमाने अमरसिं ब्रह्मआ जे माहारिनि सायाव जेबो मोनसे मोजां खामानि मावनो हाया बेखौ जोङो दतमा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फोथायो हानाय मोनबा जे दिनैनि थारिखआव गावथ' हायाखिसै गावनि फिसाफोरखौ गावनि फिसा फिसौफोरखौ नोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनो हगारगौमोन हगारालासे बियो साख्रि नागिरनानै साख्रि मावनायावसो बिथाङा गोसो होदों बेफोरनो माखासे फोरमान जे माहारिनि साननाय मोनबा बिथाङा माहारिखौ एथ' मोजां मोनोमोनबा बर' जाथिखौ एथ' मोजां मोनोमोनबा बियो गावनो माने फिसा फिसौफोरखौबो माहारिनि थाखाय खामानि मावनो हगारगौमोन जों बेखौ फोथायो दिनै जाय बिमा बिफाफोरनि एबसुनि कर्मिफोरखौ बेबायदि स्किम नागिरो माहारि साननाय गैला बेफोर बाथ्रा बुंनानै जोंनि बिमा बिफाफोरखौ असनमान खालामदों आरो माहारिखौ असनमान खालामनाय जादों होननानै जों फोथायो बेखिनि समाव आं बे बाथ्राखौनो बुंथिनानै बुंबाय बेथ' बेयावनो हमनो हायो जे बिथाङा गुबुन मोनसे फरायसा हान्जानि गायसनथाइ सानावनो गुबुन मोनसे फरायसा हान्जाखौ सोंखारिनायनि बाथ्राया बेनो जे बिथाङा जे BoNSUखौ सिगाङाव दोननानै गाव पलिटिकेल सार्थनि थाखाय जे खामानि मावबाय थादों बेफोरनो फोरमान मानोना दिनै जोङो खोनायो बिथाङा बाजारफ्रावबो बुंथिंबायो बेखौ जोंनि दाउ दानग्रा अमा दानग्रा बिथांमोनाबो मैगं फायखारिफ्राबो दिनै जोंनो दख'रा बर' फरायसा आफादनो मिथिहोयो गाव माने फैबाय थानाय समाव माने इलेक्सन गेलेनानै इलेक्सन देरहानानै इडुकेसननि EM जागोन बिदि बुंथिनायफ्रा बिथाङा सोलिदों दा बेफोरनिफ्राय फोरमान मोनो जे बिथाङा BoNSUखौ सिगाङाव दोननानै इलेक्सन गेलेनानै राजनितिक लाबालाबनि थाखाय बिथाङा BoNSUखौ बाहायबाय थादों बेफोर फोरमान जायो आरो बेखायनो दिनैनि थारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि थाखाय खामानि मावबाय थादों आरो माहारिजों जे दुलाराय बर' माहारियानो दंफायो बे नोजोरखौ बोनानै बे दुलाराय बर' माहारिया दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानायखौ हिंसा सानानै बिथांनि रायजो राजाफोरखौ बोखारनानै गाव इलेक्सन देरहानानै गावनि सार्थखौ हासिल खालामनायनि अनगा बिथाङा बे बाथ्राखौनो बुंबाय थादों जोबथारनायाव इयुनाव जाहाथे अमरसिं ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बेबायदि मोनसे गाज्रि बिबुंथि गाज्रि मोनसे हाबाफारि गाज्रि नोजोर बे नोजोरजों नायनायखौ बिथाङा गारनांगौ गाज्रि बिबुंथि लाखिनायखौ बिथाङा गारनांगौ बेखौ दतमा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनाय थाबाय क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।